शाबाश बेटा बरायबाय ओमफ्राय आं दिनैसो फार्स्ट फैदों आरो बिनि ब्लगाव खुलुमबाय मिजिंथियो नोंथांमोना बयबो अनसायगोन दिनैनि ब्लगखौ सिख्लाफ्रा गावदां जार सोरबा फसायोबा आंनो कमेन्टआव बुङो आं कन्टेक्टखौ हरना होगोन मेरला साइज आंना बिनानावफ्रा नै आंखौबा खिथालाया खिथायाखै नों गावखौनो फार्स्ट खिथाबाय खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि समावसिं मिक्सार ब्लग इउट्युब चेनेलाव फिन गोदान भिडिअनि गेजेरजों बरायनायखौ जासिहरफिनलायबाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर भिडिअखौ अनसायगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला साबस्क्राइब खालामना हो नों दानि चेनेलखौ ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय आंनि गामियाव जोंहा बोरलि बाथौ समाजनि सेन्ट्रेलनि मिटिं जागासिनो दङ आं नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामगोन दिनै गोबां दाब जायगानिफ्राय आलासिफोर फैगोन आरो जोंहा आइजोफोरा दख'ना थावसि गानै फैगोन दिनैनि टपिकआ बेनो जागोन मिटिंआव जे दख'ना थावसिनि सोमोन्दै सावरायगोन बिथांमोना मानो होनोब्ला गोबां जायगाफोराव दख'ना थावसिखौनो हाबाफोरावबो गानलिया आरो खेराइ फोरबो फालिनायाव जोंहा गाननाय जायोना दख'ना थावसिखौ आरो गाननायनि सिस्टेमखौबो बिथांमोना सावरायगोन मा रोखोमै गाननांगौ दख'ना थावसिखौ जेखि जाया सिस्टेमै गानबानो दख'ना थावसि जाया बेबायदिखौ सावरायगोन जाहैदों बिथांमोना दा दिनैनि भिडिअखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसै ना मा होनो लोगोफोर नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर थ'दो बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि थ'दो सर्टकाटै बुंबाय आं आरजि गयारि दे माख्राफाख्रि गुदि गामिनि दिनै बेवहाय बाथौ गुथुम आफाद दुलाराय बाथौ खुंफुं आफादनि बेवहाय सावराय मेल लानाय जादों बे सावराय मेलाव जोंहा धोरोमनि बागै सावरायनाय जागोन दख'ना थावसिनि सोमोन्दै जोङो सावरायनाय जागोन माखासे जोङो इसोरखौ बोरै सिबिनांगौ आरो आनान गसाइखौ नुवाथावरि आफा इसोर आनान गसाइखौ बोरै सिबिनांगौ पुर्निमाफ्राव बिस्थिबारफ्राव मंगलबारफ्राव बिमा बिफाखौ बोरै सिबिनांगौ बे धर्मजोंनो बाखो बाखि सिस्टेमनि सोमोन्दै गुवारै सावरायगोन दिनै लोब मानसि फैबाय जोंहा गेट बेखेवनाय हाबाफारिया नै दा बावैसो 15 मिनिटनि सिगां थांदों दख'ना थावसि गाननानै बाजिमोन मादैमोनहा बयबो लेहे फैदों दिनै सावराय मेल जागोन दुलाराय गुदि बाथौनि सोमोन्दै सावरायगोन बे जादों जोंनि बरलावगाव दुलाराय गुदि बाथौनि सिङाव माख्राफाख्रि गुदि गामियाव लानाय जादों बे प्रग्रामखौ बे प्रग्रामजों लोगोसे साहा पानि लोंनाय गय जानाय आरो ओंखाम ओंख्रि बेदर फिसाबो जोंहा दङ मानि रावबो भुगिनाङा जों हाबाफारियै बाखो थांगोन दा नैथि हाबाफारियाव जोङो फिरफिला उरायहोनाय जागोन बिनि उनाव जोङो स्टेज सिङाव फुंनि 10:30 साहा लोंनाय जागोन थेंक इउ गोजोन्थों सिङाव थानाय बरलावगाव आन्चलिक गुदि बाथौ आफादनि सिङाव थाबावनाय माख्राफाख्रि गामियावहाय जितु नैबे हाबाफारिखौ खुंफुंनो लादों आरो बे खुंफुंनायनि जितु हाबाफारि बे हाबाफारिया जाहाथे बयनिबो मददै मोजाङै मोजां जाफुंसार जागोन दिनैनि जितु सावरायमेल बे गनायथि मोनगोन होननानै आं मिजिंथिदों जोंनि जितु बर'नि जितु गुबै हारिमु जायखौ होनो बे नङाबानो जाया जे दख'ना थावसि बेनि सोमोन्दै एखेबारे नोंसिना गोजा नङा साबस्क्राइबारा आंना मिनिगासिनो आंबो साबस्क्राइबारथ' नंगौ नोंखाना नंगौथाय बोरो साबस्क्राइबारा हेलौ आं नोंनि साबस्क्राइबार ओमफ्राय आंखौ मिथिया
मोजां नुथारदोंथ'। भिडिअ खालामनांगौ र' माबा माइबारियाव मोसाहैनाय। खालामगोन खालामगोन। आं ब्लगाव एसे खाथि देखायनो लुबैयो बरिं जायो ना फैदो गुमै मिटिं खोनासंनोसै ने आबौआलाय फैदो हाब दुगैलायाखै फाग्ला होन बाथौनि मिटिङाव दुगैयालासिनो फैदों आंबो हाखु दाखु दुगैस्रनानै फैलायदों एयाव लानोसै फिरफिलि माबा फिरफिला माबानायखौ बेफोर गासिबो न'खरनि नङा होमबा भिडिअ बानायदों आं नोंखौसो लानो नागिरदों गोजा गोजा साइज नुदोंना दख'ना थावसिजों बेखौलाय बे जायाखैनो बे थायो मानसिफ्रालाय गोजा गोजा दख'ना थावसिजों बेसेबांबा समायदों Bisnis जिल्ला गुदि बाथौ आफादनि मानिजाथाव आफादगिरि सन्ताराम बसुमतारी बिथां गाहाय नेहाथारि अमृत बसुमतारी बिथांखौ लाफानानै बिजनि जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफाद लाइमोन आफाद माइनाव आफाद आरो बाथौ अजा आफादनि गेदेमा बिबानगिरि बिथांमोन बिजनि जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि आवथियाव थानाय गासै नखर आफादफोरनि मानिजाथाव आफादगिरि गाहाय नेहाथारिखौ लाफानानै दिनैनि बे गोथार हाबाफारियाव बाहागो लाफैनाय गासैबो गेदेमा नोंथांमोन गिबि गिबियावनो दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै नोंथांमोन बयनिसिमबो अननाय मोजां मोननाय गाहाम अनसायनाय बावहरनानै जोंनि हाबाफारिखौ जों जुरिनो थाखाय थियारि जाबाय आं बे खाबुआवनो दुलाराय गुदि बाथौ आफादनि गाहाय नेहाथारिनि बिबाननिफ्राय नोंथांमोननि खाथियाव निमाहा बिदों जोंनि बे हाबाफारिखौ जोङो फुंनि 9 रिंगायावनो जागायजेननायनि जों मोनसे हाबाफारि लादोंमोनबाबो आं एसे उसुबिदा जादों जायनि जाउनाव आं न'निफ्राय ओंखारनायावबो देरि जाबोबाय सफैनायाव आरोबाव बांसिन लेट जानायनि थाखाय जोंनि हाबाफारिखौ जों फावसायनांगौ जाबाय आं बेनि थाखाय नोंथांमोननि खाथियाव निमाहा बिदों जियानो जादों जोंनि सिगां बे समाव जोंनि जि सावरायमेल जथुम बे हाबाफारिखौ बेखेवनाया जानानै थांबाय बेनि उनावनो जोंनि दुलाराय गुदि हाबाफारि लेखायै बे गोथार फिरफिलाखौ दुलाराय गुदि बाथौ आफादनि मानिजाथाव आफादगिरि गयारि बिथांखौ बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय खावलायनाय जादों आरो बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय बिजनि जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफाद थामहिनबा बानजाय आफादनि जानाय बिथांखौ गांसे मोजां बरायनो थाखाय हांख्रायनाय जाबाय आथिखालनि उनावनो गुबुन मोनसे हाबाफारि जों मावफुंनो थाखाय थियारि जादों बेनो जाबाय गोथैसि बावनाय बे हाबाफारिखौ मावफुंगोन दुलाराय गुदि बाथौ आफादनिनो लेङाइ आफादगिरि आरो बे नोंथांमोननि जायगानिनो
Manjana Masjid Udang Basumatari आं बिथांखौ बे समाव गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायबाय गोजोन्थों साबधान दानिया फिरफिलाखौ सेलुट खालामगोन सेलुट आखाइ डाउन बे समाव फिरफिला दिखांनायनि उसिला लानानै आफादगिरि बिथांखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय खुलुमनाय बावग्रोबाय साफ्रोमबो बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोननिसिम दिनैनि नैबे बिजिनि जिल्ला बर' राव दखरा माखा गोजौसिन फरायसालियाव दुलाराय गुदि बाथौ आफादनि जि सावरायमेल बे सावरायमेलनि गिबि इत्तिला बिलिरनाय हाबाफारियाव बाहागो लानो हानाय मानोना जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनिनो बोसोनगिरि आरो लोगोसे बिजिनि बान्दब गोजौसिन फरायसालिनि बारग' गोरायुं मानगोनां उदारि सार आरो जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनिनो लेङाइ आफादगिरि आरो लोगोसे गाहाय नेहाथारिजों लोगोसे आफादनि नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय आंनि सांग्रां मावथि लोगो नोंथांमोन लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय जोंनि आफादनि सांग्रां मावथि लोगो नोंथांमोन Saya blok sih. Itu baru kamera gitu. Hello, खुलुमबाय बयखौबो आदा समावनि ब्लगाव बरायबाय ओमफ्राय आं दिनैसो फार्स्ट फैदों आरो नोंनि ब्लगाव खुलुमबाय मिजिंथियो नोंथांमोनहा बयबो अनसायगोन दिनैनि ब्लगखौ सिख्लाफ्रा गावदां दा सोरबा फसायोबा आंनो कमेन्टआव बुङो आं कन्टेक्टखौ हरना होगोन मेरला साइज आंना बिनानावफ्रा नै आंखौबो खिथालाया खिथायाखै नों गावखौनो फार्स्ट खिथाबाय दिगदार जागोन नामा जाया बिथांमोना जाहैबाय जोंनिनो लकेल जोंनि साहानि गामिनि सासेया सोरनिया जाहैबाय जिरायनानै बानायदोब्रा गाहाय ना मोजां आयं खबरा आयं होननांगौ ना बिनानाव मोना सेरजा दामनो नागिरदों लोगोफोर एसे इन्जय खालामदो बिनानावमोननि सेरजा दामनायखौ सिङावसो सोथारखानांगौ जाया इदिजों बैथिं लादों फंबाया खाम दामगोन बिनानाव सानैया सेरजा दामगोन
Bukunya. Menakah yang kama? Menbaik. ओंखाम जाग्राफ्रा बिराद फिट जाबाय नै लोगोफोर दा जायगायाबो गुसेबथ' एकदमबारे नेनानै दङ जाहोजोबनो हायाखै दाबो लाइनाव दङ जागासिनो दं ओरै नै ओरैहाय जादों सिङाव जागासिनो जानाया दालि अमा बेदर लाब्रा अबेनिफ्राय फैदों नोंसोरो बलांगुरि खाथिनि दे जाबाय था माबाफोर नांबावगौ नामा Nani ma bedor? Ma bedor? Hah? Ma bedor deksalah? Hah? Gotaw na tawa? Hah? Oi, godan bukan lalai bedor berapa?